বেশি ব্যবহার কথা কিছু নেই আগতে যোনে পুরুনা আছিল আমি পুরুনা হিरिটো গোটাই কাটাই গেছি खुलुमबाय बयखौबो फिन खनसे नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैलायबाय नैबे समाव आं मेनलि थांनाय 10 तारिख मार्चआव जिहेतु 3.0 अरुणोदय आसनिनि 9000 फैसा सोनायमोन दा बेखौ लानानै गोबांथार माने ससियेल मिडियायाव जों दावराव जानाय नुदों माने गोबां मानसिफ्रानो हाबाखै आरो मोनाखै आरो मोननाय मोनैखौ लानानै गोबां दावराव दावसि दा बिनि माखासे बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों थ' मानि थाखाय हाबासै आरो मा जाहोननि थाखाय नोंथांमोना नायलांजोबोब्ला बुजिगोन लोगोफोर अरुणोदयनि 9000 रां बा 9000 फैसाखौ सोरबा मोननाय मोनैखौ लानानै गोबां दावराव दावसि आरो माखासे आइजोफोरा ओरैबायदि माने रागा जोंदों गभर्नमेन्टनि सायाव जाय माने सिगाङाव मोनबाय थाखायोमोन बिथांमोना एबारनि बाराव जितु 9000 खेबसेयैनो 1250 थाखाखौ दान मोनबानि खेबसेनो ज' खालामनानै जितु सोनाय फैसा बेखौ मोननो हायाखै बे एक्सट्रा अरुणोदयनि नामाव 9000 फैसा सोनाय बे एक्सट्रा नङा जे 1250 थाखा जे मन्थलि मोनोमोन बे फैसाखौनो माने खेबसेनो दान मोनबानि ज' खालामनानै सोनाय जादों आरो बे रांखौ माने बिनिफ्राय बे रांखौ मोनला इलेक्शननि उनावसो बा सरकारा दाफिनब्लासो बेखौ होयो होआ बिनि थांखिखौ लाफिनसिगोन थ' अब्ला नोंथांमोना नैबे आइजोफोरा मा फोरमायदों एसे नायग्रो মানে চাই যে আমি এতিয়া আগতে পাই আছিলো পাওয়াতে এতিয়া আগৰ পৰা পাই মাজতে কাটা গেল মাজতে কাটা যাওয়ার কারণে আমি এতিয়া ব্লকত আছিলো ব্লকৰ পৰা যে কি ডিসি অফিসত পঠাল ডিসি অফিসৰ বাইদেউটো কি বাইদেউ বুলি কয় এইটো আমাক খঙাই আছিল কোনে পঠাই দিছে নামটো লিখি দি এতিয়া আমি নামে নাজানো আমি পঢ়া পাতিয়ে না আমি এগুলা কি জানো আমি উৰুণাদৈহে বিচাৰিব আহিছে ইয়ে কথা বাকি সকলে কিছুমানে পাইছে কিছুমানে পোৱা নাই আমি আগৰ পৰা পাই আছো ইগলা আমি পাৱাই নাই বেশি ব্যবহার কথা কিছু নেই আগতে যোনে পুরুনা আছিল আমি পুরুনা হিরিটো গোটাই কাটাই গেছি जे अरुणोदयनि 9000 फैसाखौ गोबां मानसिफ्रानो मोनाखै आरो गोबांफ्रा मोनदों आरो बे 9000 फैसाखौ लानानै बा अरुणोदयनि फैसा हाबनाय हाबिखौ लानानै गोबां माखासे पलिटिकेलि सरसा जानाय नुदों थ' गोबांफ्रा जायफ्रा मोनदों जायफ्रा सिगाङाव मोनाखैमोन बिथांमोना बुंदों जे सिगाङाव इउपिपिएलनि मानसिफोरा बिपिएफनिखौ नायाखैमोन आरो दा बुंदों जे सिगां जों मोनदोंमोन नाथाय दा बिपिएफनि मानसिफोरा जोंखौ दानना होजोब्बाय दा बेफोरबायदि माने गोबां सरसा जादों थ' जितु अरुणोदयनि जे 3.0 सोलिबाय थानायमोन थ' बेहाय माने गोदानजों लोगोसे जायफ्रा मोनबाय थाखानाय गोजाम बिसोरनि डकुमेन्ट्सखौबो कालेक्ट खालामनानै बेहाय माने रिभिउ हिसाबै बा बेखौ माने भेरिफाइ हिसाबै गासिबोनि डकुमेन्ट्सखौ खालामनानै आरो गोदाननि एप्लाइनिखौबो लानाय जादोंमोन बेखौ माने लिस्ट मथे दिहुननाय जादोंमोन आरो अलरेडि लिस्ट मथे जादोंमोन थ' बेहाय गोबाङानो सोरबा जायफोरा दायित्व लानाय बिथांमोननिबो गोरोन्थि जालांबाय जानांगौ आरो माखासे ओरैबो जादों जितु अरुणोदय 3.0 थ' बेहाय गासै टटेलि माने लिमिट होदोंमोन थ' बे लिमिटनि जुदि जायफ्रा एप्लाइ अभार जाबाय एप्लाइआ थ' बिथांमोना माने रिजेक्ट जालांगोन आरो दा जेसेबांखिनि 40 लाख जितु लिमिट 40 लाखनि लिमिटनि अभार जायोब्ला बेखौ दानलांगोन दा लिमिटनि अभार जायोब्ला दा बेबायदि हिसाबै गोबांथार जायफोरा मोनासै बिथांमोननि लिस्टआ माने आउट माने दानलांजानो गोनां जाबाय दा बेफोरबायदि जाहैदों जानो हागौ मानोना लिमिट हरखादोंमोन स्टेट गभर्नमेन्टआ बे स्टेट गभर्नमेन्टनि स्किम नालाय स्टेट गभर्नमेन्टआसो बेखौ होयो स्टेट गभर्नमेन्टआ लिमिट हरखादोंमोन जोंनि बिटिसि ओनसोलावबो थ' बेहाय मा जादों जायफोरा सिगाङाव मोनामोन जाय मोनि बिथांमोननि मुङाबो सोसनजाबाय आरो सोसननानै आरो गोजाम सोसनजानाय थारमाने गासैबो अभार जानाय हिसाबै थ' माखासेखौ डिलिट खालामबाय बा माखासेखौ माने दोनथ'नाय जाबाय दा बे हिसाबै माखासे मोनि जितु दा परिस्थिति दा सिटुएसना जादों दावराव दावसि बे जानो हागौ आरो दा बेफोरबायदि माने सिगांनि दिनाव बुंखादोंमोन थ' बे गोबां माने क्राइटेरियाबो दङ जाय क्राइटेरियानि अनगा सिगांनि दिनाव जितु जायफोरा मोनाखैमोन नाथाय क्राइटेरियानि मथे बिथांमोना मोनाखैमोन मानो होनबा गोबां क्राइटेरिया दङ अरुणोदय मोननायनि अरुणोदय आसनिखौ लायोब्ला थ' गारि गोनां आरो पाक्का बिल्डिं न' गोनां आरो साख्रि गोनां न'खरनि जब खामानि मावनाय गोनां दा गोबांथार माने क्राइटेरिया गोनां
बेबायदि क्राइटेरिया दंमोन दा बै हिसाबै माने गोबां मानसिफोरा मोनाखैमोन नाथाय एबारनियाव जानो हागौ जायफोरा सिगाङाव मोना क्राइटेरिया गैयाब्लाबो बा क्राइटेरिया दंब्लाबो बिथांमोना माने मोनथावना मोनथावि बिथांमोनाबो नामखौ हयथ' होनानै लाबाय बा सोसननानै होबाय दा बिनि जाहोनाव माखासे जायफोरा क्राइटेरिया माने गोरोबनाय क्राइटेरिया एभेलेबेलखा बिथांमोना माने बे अरुण'दयखौ मोननो हायासै नामफ्रा दानलांबाय दा बेफोरबायदि माने गोबां माबाफ्रा जानो हागौ आरो थ' नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामना फोरमाय थ' बिनि सायाव जितु जायफोरा दा थालांदों जायफोरा मोनासै बिसोरनि थाखाय मा राहा लागोन होफिननाय जागोन ना जाया अफिसियेलि आपडेटथ' दासिमबो गभर्नमेन्टनिफ्राय फोसावनाय जायाखै जुदि फोसावब्ला आं नोंथांमोननो फोरमायहरगोन।